खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय निउज 8 बड'आव दिनै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दाब दाब जायगायाव दावबायनायनि नुथाय फुङावनो गिबि मन्थ्रिया आसाम गण परिषद दोलोनि अफिसाव नुजाथि फैयो दोलोनि दैदेनगिरिफोरजों सावरायो बेनि उनाव बङाइगावआव लुनो गोनां मेडिकेल कलेजनि थाखाय हा नायो आरो लुबाय थानाय अब्रा ट्रिलखौ गोजौ फरायसालियाव लुनायनि खबर लायो बेनि उनाव साजों दलनि मावथिफोरजों सावरायो जोबथारनायाव बीजेपीनि मावख' बेखेवो न्यूज डेस्क रिपर्ट न्यूज 8 बड' একদম পুৰা কিবা আছে কিন্তু এইখিনি বোলো এইখিনি ৰাস্তাটো বেয়া চিনচিয়াৰলি বোলো কোনো কৰিব একো নাই লাহে লাহে Then this wall, then so this plot will come under medical college. Hospital আমি কৰিব লাগে